गासिबो सिफायजोब्बाय बिहारि आरो बाङालिनि मिथिं जादोंमोन दिनै प्रमद बर' सारा गबिन्दा सारा बोरैथो बेयाव जौ दखाननि लाइसेन्स हरनानै जौ दखान खुलिहैखो बयखौबो फिन खनसे नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम लोगोफोर बे साननैसो जोंनि BTC आव थारैनो मोनसे नङा मोनसे दावराव दावसि गुबुन गुबुन रोखोमनि दाङाबाजि जानायखौ जोङो नुगासिनो दं थ' थासारिया माने ओरैबायदि गाज्रि जागासिनो दं थ' मानि थाखाय जादों बेखौ माने रावबो खोन्थास'नो हाया थ' लोगोफोर नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो जाय क'क्राझार जिल्ला थ' सेरफांगुरि बाथौ थानसालियाव जिहेतु माखासे बिहारि बाङालिफोरनि मिटिं जादोंमोन होननानै मोनथिदों बेवहाय आरो बेहायनो बाथौ थानसालि बे बाथौ थानसालियाव दाङाबाजि बुफाय बुसि खालामदों बे बाथ्राखौ नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपनि गेजेरजों मिथिगोन आरो लोगोसे प्रेक्टिकेल बसुमतारिया मा फोरमायदों नोंथांमोना एसे नायनानै लाग्रो गासिबो सिफायजोब्बाय बिहारि आरो बाङालिनि मिथिं जादोंमोन दिनै कमप्रमाइज खालामना फैदोंमोन माबायदि सिफायजोबदों माबायदि जोंनि बे सेरफांगुरि बाथौ मन्दिरखौ माबायदि सिफायलायदों बिसार मिडियाव जोंनि सेरफांगुरिनि बाथौ मन्दिराव सिफायलायबाय दावरावआव मोनथिबाय बिसोरनि मिथिं जादोंमोन माबायदि दावराव खालामदों नाय जोंनि सेरफांगुरिनि बे बाथौ मन्दिराव सिफायजोब्बाय नायनो हागोन नै बेफोरखौ नाय सिफायना माबायदि गारजोबदों नै माबायदि मिथिं खालामदों बिसोर माबायदि मिथिं खालामदों नाय बेफोर माबायदि मिथिं खालामदों बिसोर माबायदि मिथिं खालामदों बिदि मिथिङाव माबायदि सिफायनांगौ नायजोब मानसिफोरखौ नायजोब गासिबो नायजोब सोर माबायदि मिथिं खालामदों सोर माबायदि मिथिं खालामदों मानसिफोरखौ नायजोब गासिबो सिफायजोब्बाय बाथौ मन्दिरनि बे बेन्सफोरखौ मिथिबाय गासिबो सिफायजोब्बाय सेरफांगुरि बाथौ मन्दिरनिखौ बिसोरनि जात मानसिफोराव बिदि माबायदि सिफायनांगौ बिसोरनि बे गासिबो माबायदिखौ सोर माबा जानांगौ बे सिफायजोब्बाय गासिबो सिफायजोब्बाय बिहारि आरो बाङालिनि मिथिं जादोंमोन दिनै कमप्रमाइज खालामना फैदोंमोन माबायदि सिफायजोबदों नायजोब सिफायजोब्बाय नाय डाइनिं टेबोलखौ गासिबो ओरै गासिबो नाय माबायदि सिफायजोबदों नाय जाय भाङासो गारना बुजान नाजानाय खिन्थु मुस्किल होबाव खिन्थु गसाइगावनिफ्राय लानानै रौता गफुरसिमाव BPFनि जेसेबां माहाजोनफोर दं EMMCLफोर दङ आं बेरायजोब्बायमोन दा बेरायनायालाय माथो बिदि होनथाराबसोलाय ओइ दले बिटिआर नोंथां नोंथाङानो बे निउसखौ दामजेनदोंना आं प्रेक्टिकेल बसुमतारिया इसोरजों सोमोन्दोआव थाग्रा मानसि आङो खुनु मानसिखौबो गिया खुनु भुत मद बिराद दायना दायनिखौबो आं गिया आं खालि इसोरखौल' डाइरेक्ट गियो आर'ज खालामो आरोखि UPPLनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनायखाय सहायनो हायाखै बियो खालि स्टार्टिंल' एखेबारे सुरुआतल' जेबो जायाखै दाबो इलेक्सना MLA नि केन्डिडेट डिक्लेयार होआखै जे दिनाव डिक्लेयार होगोन ओइ दिननिफ्रायसो जागोन आंनि खामानिया दाखालि जागायजेननायल' रागुरियाव थालायनानै प्रमद बर' सारा गबिन्दा सारा बोरैथो बेयाव जौ दखाननि लाइसेन्स हरनानै जौ दखान खुलिहैखो बे लांदांगुरि बाजुगाव औवा बागानाव आंथ' खबर लाबाय माथो जौखौनो 18 बोसोरनि खम मानसिफ्रासो बायै लोंहैयोनो बेफोरखौनो नोंसोरो दबथायनो साननो हनो
खामानि मावनो रोङाखै आं प्रेक्टिकेल बसुमतारिखौसो अभार स्मार्ट होनबाय नोङो आयै फिसा आरो आङो स्किमखौबो मोनथारैखौ नुहुराखै नोंसोर जेबादि सानदों बुंदों आं स्टेटनि डाइरेक्ट मावनो हायो बिदिबो लिंक दं आंनाव आंखौ रावजोंबो कानेक्सन गैयै गोहो बोलो गैयै पावारलेस BPF नि नेताफोरजों रावजोंबो लिंक गैयै जेबो लामा गैयै सानखोना माखो थारैनो नोंथांमोना बुजिबाय जिहेथु थासारिया दामानि जोंनि BTC आव ओरैबायदि माखासे गुबुंले बार बारगासिनो दङ मोनसे नङा मोनसे जाथाया जाबोगासिनो सोमजिगासिनो ओरैबायदि माने फैगोन नामा सम फैगोन नामा BTC ओरैबायदि माने थुब्ला थुब्लि थुख्रा थुख्रि बायफ्लेनाय बायदि समाव फैगोन नामा जोबोर माने साननो गोनां जाबाय दिनै नोंथांमोना नुदों जोंनि काउन्सिलाव पावारा थायोब्लाबो दा जायफोरा गुबुननिफ्राय फैनानै जेबायदि माने दम खालामफैनाय दादागिरि खालामनाय बे माने गोबां बांगासिनो दङ नाथाय जोंनि BTC निया मा जोंनि लिडारफोरा मा पलिटिशियान लिडारफोरा पावर लुबैनानै बांसिन माने गुबुननि मानसिफोरखौ क्रेडिट लानानै पलिटिक्सआव बाहायो दा बेफोरबायदि दा गोबां साननो गोनां बिनि सायाव नोंथांमोननि गेजेराव आं बांद्राय बाथ्रा बुङा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो जिहेथु प्रेक्टिकेल बसुमतारिनि सायाव फंनैसो बाथ्रा फोरमायनो सानदों स' बिथाङा ओरैबायदि जाहैबाय जिहेथु गावनि जे गाज्रि आखु गावहा जि सिङाव माबा मोनसे गाज्रि गोसो दङ माबा मोनसे लुबैनाय गोसो दङ थ' थाखा फैसानि लब दङ दा बे बाथ्राखौ रायजोफोरनि सिगाङाव ओरैबायदि खुला खुलि दिन्थिना लाबाय आरो जेसांखिनि पलिटिक्सआव थायोब्लाबो पलिटिक्सआव हाबदोंब्लाबो जेसांखिनि बुंनायनि लिमिट थायो बिनिफ्राय रायजोफोरनि सिगाङाव अभारसिन गाव जे बिराद स्मार्ट होननानै जे दिन्थिना लाबाय बे माने रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद आसुरित सानथावना जानानै फैदों जिहेथु नोंथांमोना नुदों जौ फाननायनि माने लाइसेन्स दा बेखौथ' नोंथांमोना रावबो मोनथिफेरा BTC ओनसोलाव बा बर' रायजो राजाफ्रा रावबो मोनथिफेरा जे लकेल जौ जुमाय फाननाय जौ संनानै जितु फानो बे न'खरा सोरबा लाइसेन्स मोनफेरो होननानै सोरबा मिथिगौ नामा दा बेफोरबायदि माने माखासे ओरैबायदि जायफोरा समाजाव आरजाथावि बाथ्रा दा बेफोर माने गनायथावि बाथ्राखौ बुंनानै बिथाङा दिनै पलिटिक्सनि लाबालाबाव थ' माबा मोनसे लुबैनानै बिथाङा थांदों थ' गावनि जितु सन्मान जेसांखिनि पाब्लिकफोरजों जे कमेडियान खालामनानै जे हारिमु बिथिङाव बिथाङा बयजोंबो सिनायजानानै कालचारेल हिसाबै एक्टर हिसाबै कमेडि खालामनानै फाव दिन्थिनानै माबा मोनसे फेसन खालामनानै बिथाङा गोबां रायजोफोरजों अनसायजाबाय गोबां रायजोफोरनिफ्राय सापर्ट मोनबाय नाथाय बेसांखिनि सापर्ट मोनसेयाव बिथाङा जे पाब्लिकफोरनिफ्राय रायजोफोरनिफ्राय जे गावबो इसेबां गाज्रि गोसोनि मानसि बा मोनसे थाखा फैसा बा माबा मोनसे कन्टेक्टनि लुबैनाय बा मोनसे ठिकानि लुबैनाय बेफोरबायदि लब दङ बेखौ माने पाब्लिकनि सिगाङाव दिन्थिदों आरो दा बेफोरबायदि माने जाहैनानै थाबाय दा गोबां कुइसन खालामदों बिनि सायाव मानसिफोरा दा बिनि सायाव बांद्राय बाथ्रा बुङा नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालाम स' प्रेक्टिकेल बसुमतारिया सिगां BPF नि खामोन थ' बिथाङा इलेक्सननि सिगांसो UPPL आव हाबदोंमोन आरो फिन UPPL आ गभर्नमेन्ट दायैखाय बिथाङा BPF आव हाबफिनबाय आरो बिथाङानो जाहैबाय फैबाय थानाय इलेक्सनाव BPF नि जानानै गोबां खामानि मावगोन दा बेसै आरो थ' मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो